खावसे सिनखांबाय नै इखौ सिनबावनोसै र'। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय चैनल। नोंथांमोनखौ गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दिनैनि भिडिअआनो आङो खानाय सिनना होदों आरो बोरायनिखौ बहुत इन्टारेस्टिं जागोन, माने जेन थेन खुनुरुखुमै सिनना होदों आरो आङो खानायखौहाय। नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोनाबो भिडिअखौ इन्जय खालामदो आरो चेनेलाव गोदान फैनायबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो, लोगोसे लाइक आरो शेयार खालामनोबो दाबाव नोंथांमोना। आङो खानायखौहाय दिनैल' सिनाखै, सिगाङावबो मेरला सिनफेरखांबाय आरो ओमफ्राय सिगांनि आरो दानिजों कम्पेरिजन खालामबा माने आङो दानिखौ साबसिन जानाय बायदि मोन्दों आरो खानाय सिननायखौहाय। बिराद आङो माने बिदि खानाय सिननाया बिराद माने दावराव जालायलायो आरो सानैजों, बिदि जायाखै बिदिसो होननानै बुहुद फानिबो जायो, ओमफ्राय माने रागा जोंलायनायबो जायो आरो मालाबा। ओमफ्राय दिनैनि बेलायाव बांद्राय माने आं बिराद माना खालामदोंमोन आरो आं सिना होननानै, ओमफ्राय बे होनबाय सिनना हो बेबायदि आरो माने आं थांनो बादों सिनजानो सेलुनाव, बेबायदि आरो माबायाव नाफिटनाव थांनो बादों आङो सिनजानो। नों सिनना हो, आवगोलनिखौ आं सिनगोन, नोङो उननिखौ सिनना हो, बेबायदिल' आरो। ओमफ्राय एखे जर जबरदस्ति आंखौ माने सिननो होबाय आरो बियो। थ' बिदिब्ला देखते है आगे आगे होता है क्या। नै सिनबाय। नों नायदो केमेरानिखौ एबार। पारफेक्ट जायाखैबाबो गुड जाबाय आरो, एक्सेलेन्ट जायाखैबाबो गुड, नट भेरि गुड, नट एक्सेलेन्ट जाबाय।